हेलौ गाइस, बरायलायबाय आंनि इउटुब चेनेलाव। जाब जुबबाबो नै मैगं बायनो फैदों जोंहा दिनै खामानि गैयैखाय मैगं गारि फैदों नालाय, बेनिखायनो मैगं बायबाय। आलु, अल, ओमफ्राय ओरैजाय खुमब्रा जा गिदिर गिदिर नै खुमब्राफ्रा। टेमेट' फान्थाव, आलु। नों टेमेट' लानोसै 5 केजि। दुन्दिया नै आधा लिटार दुन्दियाफ्रा 1 लिटार फुल जाजोब्बाय नै मैगङा। अलाबो नै गारला लाजोब्बाय, सामब्राम गारला लाजोब्बाय, बानलु गिदिरनि फिसानि। बायद्रा सुगासिनो नै। बेसेबां लादों बायद्रा? लामसाम लालाबायसै आं। बेसेबां लाखो बेयो खुमब्राखौ? बियो जायखिजाया 60 थाखा 90। सप्तासेनि जानाय। दुन्दिया नै मैद्रु बायदि जायो जोङो। मैद्रुसो दुन्दिया। उनावलाय मा दुन्दिया मोजां गैया? मा दुन्दिया मोजां गैया? हो? मा दुन्दिया मोजां गैयालै? सेरबा लानोसै नै। सोर सेरबा लायोनो? जौ लोंग्राफोरनि मोनबा मुलाम्फा, बयबो गोसो होनानै खोनासं। सेथियावनो दङ, नोंथाङा जौ फेनायनि उनाव जायखौनो मेखौनो रायनो हागोन, बखिनो हागोन। मानो होनोब्ला नोंथांखौ जौ फेबाय होननानै रावबो जेबो बुंफिननाय नङा। नैथियावनो दङ, नोंथाङा मालाबाबो बोराय जानाय नङा। मानो होनोब्ला नोंथाङा सेंग्रा बैसोआवनो दब थैगोन। आरो थामथियावनो दङ, नोंथाङा जेसेबांखि मोसानो रोङा रोङा होना मानो, जेबोला जौ फेगोन, मेथाइ दामनाय खोनागोन, अबोला हारसिंनो लाब्रा डेन्स मोसानो रोंखागोन। ब्रैथियावनो दङ, नोंथाङा मालाबाबो बेराम जानाय नङा। मानो होनोब्ला नोंथाङानो सासे बेरामिखा। आरो बाथियावनो दङ, नोंथाङा जेसेबांखिनि दावराव दावसि बांग्रिं हुंखा फैया मानो, नोंथाङा गोदो गोदो ग्रद ग्रद उन्दुलांगोन। अबोला माखौथो नायबाय थाखो? नोंथांनावबो सासे मदारु लोगो दङब्ला टेक खालामदो।